जोंनि मेनेजमेन्टआव जोंनि गोरों गोरा मानसिफोरा जमा जाफैयो लेखा गोरों मानसिफोरा जमा जानानै बे बाथ्राफोरखौ माने सावरायो आं बेनि थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय रायजोफोर दा बियो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव सबसे साबना हाबना समायनासिन बे मोनसे थानसालि जाबाय बेयो बाथौआरिफोरनि मोनसे सेन्टार जाबाय बे सेन्टारनिफ्राय अनेक मानसिया गोरों गोरा मानसिफ्रा बेयाव फैगोन बाथौनि सोमोन्दै मिथिनो थाखाय अब्ला नोंथाङा बे खोनाखौ देखायहरनानै जानाय नङा बिथांमोननो जोङो बाथौनि गथै तत्वफोरखौ रोखा जोङो फोरमायहरनो हानांगोन सोरबाया दिनै जों मिथिगौ रिसार्च खालामगासिनो दं डक्टरेट डिग्री लानो नागिरदों बिथांमोनाबो फैगासिनो दं ओंखायनो बिथांमोना फैदों नायफैदों नाथाय बिनि सायाव जोंनि दिनैसिमबो मोजां रोखोमनि लिरनाय जोङो होनो हायाखै ओंखायनो बियो जोबोद जोंनि माने दुखुनि बाथ्रा ओंखायनो जोङो माने बे बाथ्राफोरखौ जोङो जायफोर मानसिफ्रा डक्टरेट डिग्री लानो नागिरदों जायफोर मानसिया बाथौ धोरोमनि सायाव स्टाडि खालामनो फैदों जोंनि कालचारनि सायाव माने फैदों धोरोमनि सायाव फैदों रिसार्च खालामदों बिथांमोननो जोङो मोजां रोखोमनि जाहाथे जोङो नेरेसन हरनो हायो बे फरायखौबो जोङो लानो ओंखायनो आङो खावलायबाय जायफोर सुबुंफ्रा बेयाव दायित्व मोनदों बा लागासिनो दं बे लानाय सुबुंफ्रा खिन्थु मोजां रोखोमनि जानाया गाहाम मोजां रोखोमनि जानाया गाहाम जों मिथिगौ 2000 माने 500निफ्राय बेयाव जोङो माने एसे माने जोङो फैबाय थानाय जादों नाथाय माने 2000 बे 12-13नि जे उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमनि जे कनफारेन्स जादोंमोन बै समाव बे कनफारेन्स जानाय समाव बै समाव जोङो रायज्लायदोंमोन जे ओंखाम जानाय बारा गिदिर बाथ्रा नङा ओंखाम जाहोहरनाय बारा गिदिर बाथ्रा नङा जों मोनसे गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोम बे धोरोमनि मोनसे पारमानेन्ट मन्दिरखौ देखायहरनो हानाया मोजां गतिके बै समनिफ्रायनो जोङो सानै हय माने 1913 सानाव 2013 सानाव बे प्रशासन कमिटिखौ दानानै बेनि खामानिखौ जोङो आवगायनाय जादों आरो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना थांनाय बारनि कनफारेन्सनि बे बिसंनिखौ फरायोब्लानो नोंथांमोना बे माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन गतिके बेयाव नोंथांमोना बेखौ माने फरायनानै नायगोन आं खावलायहरनाय थाबाय गतिके रायजोफोर आं बारा गोलावथा माने बुंला गतिके बे मोनसे जोंनि सम्पति बे सम्पतिखौ जोङो रैखा खालामनांगौ दाखालि बेयाव सिखाव जादों बे बाथ्राफोरा बोरै जालांगोन गतिके बेयाव जोंहा मावनांगौ बुंनांगौ जोंहा माने बाथ्रा गैया नामा खामानि मावनांगौ जोंहा बाथ्रा गैया नामा बेखौ जोङो बोरै रैखा खालामनो गतिके जोंनि बे हालामनि मानसि खैराबारि हालामनि मानसि सारा दुलाराय जायफोरनि बे बाथौआरि माने बाथौखौ माने धोरोम हिसाबै लादों बे लानाय मानसिफोरनि जोंहा मोनसे बे दायित्व बेयाव माने बेखौ जोङो बोरै जौगाखांनायाव लांबाय थानो बेनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन दा सिखाव जादों बेनि थाखाय जों मा बिजाबनाय लानांगोन आरो बेयाव मा अभाब दिनै गारि गुरा लानानै बेयाव मानसि फैदों दावबायनो फैदों जे जोंनि धोरोमखौ नायनो फैदों गतिके बिथांमोनखौ जोङो दै लोंहोनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बहाबा जिरायनाय ओंखाम जाहोनाय जायगा बानायना होनायनिफ्राय खिनाय हासुनाय बेखौ जायगा बानायना होनायनिफ्राय आरो बेखौ जे साफा हामना जों जे लाखिबाय थानांगौ बेफोर बाथ्राफोरखौ जोङो दा रोखा जोङो सिन्था खालामनांगोन सानना हरै जोङो हमनांगोन बेयाव मा अभाब बे मा अभाब बे बाथ्राफोरखौ जोङो माने साननो हरनो हानांगोन गतिके रायजोफोर आं सानदों जायफोर सुबुङा दायित्व मोनदों बा दायित्व लागासिनो दं बिथांमोना दिनै गोथां रोखोमनि मोजां रोखोमनि सिन्था खालामनाया माने गाहाम गोरों गोरा मानसिफोरजों सावरायनाया गाहाम गतिके दिनै बेखौ लाखिनांगौआ गोरों मानसिफोरनिसो रायजोफोर गोरों मानसिफोर सिन्था खालामनांगोन बेयाव मा अभाब बोरै मोजां बानायबावनो बे बाथ्राफोरखौ जोङो माने थि रायज्लायनानै जोङो समाधाननि लामायाव जोङो लांनांगोन ओंखायनो आं बारा गोलाव खोथा बुंला आं नुबोबाय थादों मिथिबाय थादों